berarti Sunibar. Ini Sunibar lah. Ini apa? Sunibar. Sunibar. Hombak gaban ma bar jagan? Robibar. Robibar. मैया मा बारमोन माने? Sunibar दिनै Sunibarबा मैया मा बारमोन? Sukurbar. बेबायदि जोङो बे TLM-नि गेजेरजों गोरलैयैनो बारायखौ फोरोंनो हायो। जुदि दिनै रबिबारबा, दिनै रबिबारबा गाबोन मा जागोन? समबार आरो मैया मा बारमोन? Sunibar, Saturday, Sunday, रविबार, गाबोन मा जागोन? Monday, समबार. Tomorrow is Monday. Today is Sunday. Today दिनै, today Sunday. Yesterday, Saturday. Ini जायो. जों बेखौ गोरलैयैनो जों खालामनो हायो। बारबोला दिनै बुधबार जाबाय जेनेबा। दिनै बुधबार. होमबा मैया मा बारमोन? मैया थांनाय बारा मा बारमोन? मैया मंगलबार. Yesterday is Tuesday. होमबा दिनै सुक्रबारबा मा जागोन? गाबोन दिनै सुक्रबार. जुदि दिनै सुक्रबार जायोबा tomorrow गाबोन मा जागोन? गाबोन मा जागोन? सुनिबार. Saturday. होमबा मैयाबा मारमोन? बिस्थिबार. Yesterday is Thursday. जागोन आरोखि। दिनै मंगलबार जायोबा